मोनसे 22नि मोनसे 19नि। बेकग्राउन्डआव दङ। मा मोना नोङो इयो मोनायालाय थाङा इयो। मोनसे गायदो। ओइ माबा बोरमायानो बिराद फेजाल। अ ओइ घन्टा बिहरनो नागिरदोंमोनलां। अ अ दे दे। सेंग्रा गथ'फोरखौ लानानै गायनांगौ आंनिया। अ बहुत लाख थाखा मोनबायलै फिसा माखाया। आं सेंग्रा गथ'फोरखौ लाना गायदोंमोन ना गोदो। 200 थाखायाव गायदोंमोन। स्कुलनिया? स्कुलनि फिसा माखाखौ इमान हरदों। सेंग्रा गथ'फोरखौ लानानै गायनांगौ। बे स्कुलनिया? खोनाबाय? फट' मोजांनो। गरम मस्ला खेबनांगोन। मुलुगनां आबहावा लोगो राकेसा दंफां गायबाय। जाबाय। सरकारनि बेलेगाव गायस्लायगोन उनाव होननानै राउन्डाब होनो नागिरदों आफादगिरि सचिन्द्र बसुमतारिया मुलुगनां आबहावाजों बिफां फांसे बिथाङा जोबोर मोजाङै गायदों। थांना थाबाथाय मोजां आबहावा मोनगोन। थांना थानोसै मोजाङैनो। मोननाय बायदि गैया ओमफ्राय सानसेबा साननै स्कुल गैयाबानो गैया इयो। माखासे साफा खालामनांगौ बिराद खस्थ'।